गिबियावनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। गोबां बायदिसिना बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जों दिनैनि समसिमहालागै नुनो मोनगासिनो दं आरो बे बाथ्रायानो जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन जे 17 इयार्स बा 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेनबोनाय सरकारा जोंनि बिटिसि हालामाव बेसेबां डेभेलपमेन्ट लाबोदों, मा मावदों मा मावाखै बायदिसिना सानै साथामसो खर' गैयै सानस'नो रोङै, जेरावनोखि गावबा गावनि खर'खौ बाहायनो रोङै माखासे जोंनि हारिनिनो सानैसो मानसिफोरा गावबा गावनि फेसबुक पेज स्टेटासनि गेजेरजों, फेसबुक पेजनि गेजेरजों बा इउटुब चेनेलनि गेजेरजों मिनिंलेस माखासे बाथ्राफोरखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामबाय थायो। बेफोरबायदि मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों जों रायजो राजानि गेजेराव बिथांमोन सानैसो खर' गैयै मानसिफोरा मा फोरमायनो सानदों बिसोरलाय? जेरावनोखि बिसोरनि बाथ्राफ्रा मिनिंलेस, बे मिनिंलेस पइन्टफोरखौ जों रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामगोन नामा बा गोसो होगोन नामा? मालाबाबो जों एक्सेप्ट खालामा, मालाबाबो जों गोसो होखाया। लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो जे 17 इयार्सआव जाखिनि जोंनि बिटिसि ओनसोलाव जालांनाय जाथायफोर बा सोरखौबा रेप खालामनाय बा जोंनि हारिनि गेजेराव दानलाय सुलाय जानाय बा बायदिसिना बिथिंनि सायाव बे 17 इयार्स बिपिएफ सरकार सोलायबोनायनि सायाव माखासे गियान गैयै सुबुंफोरा बेफोरबायदि मिनिंलेस बाथ्राखौ लाबोबाय थायो। दा बैफोरबायदि मानसिखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंहरनो नागिरदों। बै गोदो जोंनि राजा रानिनि समनिफ्राय काछार हादोरा थेर बेथेर जालांनायनि आन्दोआवबो गुबुन हारिनिनो आखाइ दङ आरो बै थांनाय जारिमिन समनिफ्रायनो दिनैनि बे समसिमहालागै जोंनि हारिनि गेजेराव सोरबा जोंनि बर' फिसाया बुथारजादोंबा, सोरबा जोंनि बर' बिमा माहारिनि सोरबा बिमा माहारिया जिनाहारि खालामजादोंबा बेनि आन्दोनि गुबै जाहोना मोनसेल', गुबुन हारिनि गाज्रि नोजोर आरो गाज्रि खैसार। जेरावनोखि बे गुबुन हारिनि गाज्रि नोजोर आरो गाज्रि खैसारा जोंनि हारिखौ मा समाव माबोरैहाय खोख्लैनो हागोन बा बे बुहुमनिफ्राय बे मोनसे ट्राइबेल हारि बा बे बर' हारिखौ फोजोबस्रांनो हागोन, बेफोरबायदि माखासे डार्टि पलिसिफोरा बै जारिमिन समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दंखायो। नाथाय बैफोरबायदि जारिमिनारि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिसेयावबो दिनैनि समाव नोंथांमोना जोंनि हारिनिनो माखासे लिडार्सफोरखौ लानानै नोंथांमोना बैफोरबायदि डार्टि जेरावनोखि गनायजाथावि बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोना रुजु रुजु ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। अब्ला दा समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि सरकारखौ सालायगासिनो दङ जे बिथांनि सरकार सालायबाय थानाय समाव जाखिनि जोंनि हारिनि गेजेराव गुलाय गुजाय दाङाबाजि जाथायफोर जादों बा जाखिनि जोंनि हारिनि लाइमोनफोरा जिउ खोमानानै लानांदों बा जाखिनि जोंनि बर' लाइमोन हिन्जावसाफोरा बा बर' बिमा माहारिया जिनाहारि खालामनानै फोथैजाबोदों, बेफोरनि दायाबो अब्ला प्रमद बर' बिथांनि आखायावनो थाजोबगोन। बैफोर सानैसो ब्रेनलेस सुबुंफोरनि बायदिब्ला नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बाथ्राया बिदि नङा दै, गोसो होना खोनासं। आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौ आं खावलायो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों, बैफोर लिडार्सफोरखौ रुजुनानै दुसिनानै जोंनि गेजेराव जालांनाय माखासे जाथायफोरखौ रुजुनानै बेफोरबायदि मिनिंलेस पइन्टसफोरखौ जोंनि गेजेराव फोस्रावबाय दाथा, नङाब्ला नेक्स्ट टाइम नोंथांमोननि इमेजखौ लानानै आङो भिडिअ खालामनो गोनां बाध्य जानानै फैगोन। आरो दिनैनि समसिमहालागै गुबुन हारिनि खैसाराव, गुबुन हारिनि गाज्रि जेयाव जायफोर जोंनि हारिनि सुबुङा दिनैयो जिउ फोजोबनानै लानांदों बा जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि गाज्रि थासारि सोमजिदों, बैफोर थासारिफ्रा सोरबा हाग्रामा महिलारिनि थाखाय जायाखै बा सोरबा प्रमद बर' बिथांनि थाखाय जायाखै। मिथिगौना मिथिया नोंथांमोना? बिनि आन्दोनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे गुबुन हारिफ्रा जोंनि ट्राइबेल हारिखौ बा जोंनि बर' हारिखौ माबोरैहाय थेर बेथेर खालामनो हागोन, माबोरैहाय सिलिंखार खालामनो हागोन, बै जारिमिन समनिफ्रायनो जुजिबोगासिनो दङ, दिनैनि समसिमहालागै जुजिबाय दङ आरो बिसोर अराय सम जुजिलांबाय थागोन। नाथाय दिनैनि समाव जों गावबा गावसो दिनैयो नुखानानैबो खोनाखानानैबो जोङो दिनैनि समाव जोङो जेबो सेन्सियारिटि जानो रोङाखै। जोबोद लासिंसिं बाथ्रा बेयो। आरो मोनसे बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन, जे 17 इयार्सआव बिपिएफ गभर्नमेन्टआ मा मावदों मा मावाखैनो, आरे नोंसोरनावनो मेगन दं, नोंसोरनावनो साननो हानाय गोहो बा गियान दं, मा मावदों मा मावाखै नोंथांमोना गावबा गावनि मेगनजोंनो थांनानै नायहैबानो जाबाय मा मावगोन मा मावाखै, मिथिबाय? बेफोरबायदि मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै नोंथांमोना पलिटिकेल इस्यु खालामनानै जेबो खेरखेरायनो हाया नोंथांमोना, मिथिबाय? जेरावनोखि सैथो दं बियो जेब्लायबो जै जाखागोन। बे बिटिआर एकर्डनि उनावहाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ 5 इयार्स कमप्लिट जानोसै रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बिटिआरनि माखासे
सिम्पुल साधारन दफाफोरखौ बे 5 इयार्सआव जेरावनोखि मोनखानाय साधारन सिम्पुल दफाफोरखौनो बिथां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा दिनैसिमबो मावनो हायाखै आरो बिथां प्रमद बर'आ जोंनि बिटिसि ओनसोलाव माखासे डेभेलपनि थाखाय बा माखासे बाथ्राखौ लानानै गाव हारसिं खुगा सिनानै जों रायजो राजानि सिगाङाव डिक्लारेसनबो होनो हाया बिथाङा सोरबा गुबुन हारिनि लिडारासो जोंनि बिटिसिनि माखासे बाथ्राखौ लानानै डिक्लारेसन होयो जेब्ला गुबुन हारिनि सोरबा लिडारा डिक्लारेसन होबाय अब्लासो बिथाङा फैनानै ल' रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा बुंफैनो हानाय गोहोखौ मोनो जोबोद कनफिउसाव दं दिनैनि समावबो माखासे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा जे बिटिआर रेकर्डआ एनडिएफबिनि मार्क ना एबसुनि मार्क बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जोबोद कनफिउसाव दं जुदि थारैनो बे बिटिआर रेकर्डआ जुदि एनडिएफबिनि मोनब्ला बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों फैनानै दिनैनि समाव आरोबाव मानो सानैसो एनडिएफबि केडार्सफोरखौ बा एनडिएफबि लिडार्सफोरखौ मानो खानानै जोबथेसालियाव मानो दोनैखो जाय एकर्डनि गेजेरजों बिथां एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ दिनै लानानै फैबाय मोनसे गोजोन गोरोबथानि मुंजों नाथाय बिथांमोनखौ लाबोखांनायनि उनाव सानै साथामखौ सिआरनि पावार होनानै आरो सानै साथामखौ दिनैयो जोबथेसालियाव माबोरै दोनहैनो गोहो मोनखो बेनि आन्दोआव जोंनि हारिनिनो माखासे लिडार्सफोरनि आखाइ दं जायफोर आखाइ थानायनि जाहोनावनो दिनैनि समाव बिसोरखौ बेफोरबायदि जोबथेसालियाव लांफिननानै जोबथेसालियाव जोबथेहैनायनि गोहोखौ दिनै बिथांमोना मोनदों रायजो राजा नोंथांमोना साननानै नाय जे सैथोआ मा मार लोगोसे नोंथांमोना सैथोखौ हमदांनो हादोंब्ला सैथोखौ हमदांनो हानानैब्लाबो नोंथाङा बे जायगायाव जुदि थाबाय थायोब्ला बेनि गोरोन्थिया नोंनिसो बेखायनो नोंथांमोना सेन्सआ गावखौनो गाव सेन्स खालाम अब्लासो जोङो जोंनि थासारिखौ जोङो चेन्ज खालामनो जोङो सुबिदा मोनगोन बा लामा मोनगोन आंथ' मोनसे बाथ्राखौ सानबावो रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारि बिथांनि जायगायाव प्रमद बर' बिथांखौ 17 इयार्स जुदि बिटिसि सरकार सालायनो होयोमोनब्ला बेनि थासारिया माबायदि जागौमोन रायजो राजा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव प्रमद बर' बिथाङा दिनै 2009 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लानानै 2020 आव बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जोंनि जा आलादा रायजो सोरजिनायनि जा डिमान्ड जा सिमां डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखौ दिनै बिटिआर रेकर्डनि गेजेरजों उइथड्रल खालामनानै फैदों बेखायनो आं बुङो रायजो राजा नोंथांमोन जे दिनैनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सानस्रि आरो सोदोमस्रि जोंनि हारिनि थाखाय गालांनाय बे दिनै गोथाङै दंना गैया बेखौसो साननो गोनां जानानै फैदों दिनैनि समाव जोंनि गेजेराव ओरैबायदि मानसिबो दं जायफोर मानसिफोरानोखि बै बड'लेण्ड मुभमेन्ट समाव गावनि अमा फाननानै गावनि दाउ फाननानै गावनि बोरमा फाननानै गावनि साइकेल फाननानै बे बड'लेण्ड मुभमेन्ट जिथु डिमान्ड बे हाबाफारियाव बाहागो लाहैग्रा मानसिबो दं जोंनि गेजेराव अब्ला बेफोरबायदि मानसिफोरजों लोगोसे दिनैनि समाव जों गासै बर' माहारिया मा फिथाइ मोनखो एसेबां खस्थ' खालामनायनि मा दरखार दंमोन हा रायजो राजा नोंथांमोन एसेबां खस्थ' खालामनायनि मा दरखार दंमोन दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सोदोमस्रियाबो गोथाङै गैया आंनि बायदिब्ला मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टआव प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्राखौ जावले बुंबोबाय थादों बे बाथ्रायानो जाहैबाय मा आङो एमएलए एमपि सिएम इएम जानो थाखाय आङो बड'लेण्ड सोमावसाराखै आं सोरनिबा गादिखौ सेखनो थाखाय आङो सोमावसाराखै होनना बुंबोदोंमोन नाथाय जाय समनिफ्राय प्रमद बर' बिथाङा बेबायदि स्ल'गानखौ लाबोदों खुगायाव बै समनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा आन्दैयै सिरि सिखावै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों आखाइ गोरोबलायनानै लाबोखादोंमोन आंनि बायदिब्ला जेरावनोखि फैयै दिनै बिनि फिथाइखौ जों गासै रायजो राजाफ्रानो नुनो मोनदों बे बड'लेण्ड मुभमेन्ट समाव जोंनि बर' हारिनि बेसेबां मानसिफोरा बेसेबां रायजो राजाफ्रा सारा हास्रि सात जारला खस्थ' जानांदों आरो बे बड'लेण्ड मुभमेन्टआवनो पुलिस सिआरपि आर्मिजों जोंनि बर' बिमा माहारिफ्रा सिलायनि खुन्दाजों बेसेबां बुग्लिजादों बेसेबां थुग्लिजादों अब्ला बेफोर सात जारलाखौ मानो सहायनो गोनां जादोंमोन बेनि फिथाइखौ दिनै जों रायजो राजाफ्रा मोनदों नामा बेनि फिथाइखौ बै सिलाय खुन्दाजों थुजाग्रा बै पुलिस आर्मिजों बुजाग्रा मानसिफ्रा दिनैनि समाव मोनदों नामा रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि दिनैनि समाव जाय मानसिया जों गासै रायजो राजानि सात जारला खस्थ' सहायबोनायखौ नुखानानैबो नुयै बायदि जानानै दं दिनैनि समाव अब्ला जोङो बेबायदि मानसिखौ पलिटिकेल फोथाराव जों मानो सापर्ट होनो बेखायनो रायजो राजा नोंथांमोना सांग्रां जा परिबर्तन सोलायनाय परिबर्तन होनाय सोदोबा बा सोलायनाय होननाय सोदोबा खोनानायाव बिराद मोजां सोलायनाय सोदोबा बिराद मोजां रायजो राजा नोंथांमोन सोलायनायनि नामाव परिबर्तननि नामाव स्ल'गान होयै दिनै जों मा मोनदों रायजो राजा नोंथांमोन घेन्टा मोनदों घेन्टा मिथिबाय बुंनायावसो बिराद मोजां खोनानायाव बिराद मोजां परिबर्तन सोलायनाय सोदोबा मिथिबाय
बेखायनो नुखानानै खोनाखानानै जों रायजो राजाफोरा दिनै जाम्बा जाम्बि जानानै थानायनि सम नङा जोंसो दिनै सोलायनांगौ गावबागाव सोलायनांगौ बेखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं फंसे बाथ्रा बुंहरगोन जे जोंनि थासारिखौ जोंनि बिटिसि ओनसोलखौ जुदि एसेब्लाबो मोजां लामाजों जुदि लाबोनो जुदि नोंथांमोना सानोब्ला बा गोसो दंब्ला अनलि वान बे बिपिएफ पार्टिखौ सापर्ट होनानै फैबाय थानाय 2025 आव देरहासार हो मिथिबाय नङाब्ला रायजो राजा नोंथांमोन जों नुबाबो नुयै बायदि बेफोरबायदिनो सिरि सिरि भुगिनानै थाबाय थानांगोन मिथिबाय बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायनानै दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय।